हाग्रामा महिलारिनि दैदेननाय लिडारशिपनि गेजेरजोंसो बिटिसिआ बासायगोन रैखा जागोन। बे समाव नोंथांमोना सिगाङाव होनाय भिडिअ एन्ट्रिखौ नुनानै निश्चय बुजिखादों जोंहा बिक्रम दैमारि बिथाङा जोंनि बिटिसि आरो बिटिआर खौ लानानै मा बाथ्रा बुंदों लोगोसे जोंनि बिटिसि आरो बिटिआरआव हासार होगिरिया सोर अर्थात इउपिपिएल आरो बिजेपिनो हासार होगिरिया सोर नै बिनि बाथ्राखौ गुवारै फोरमायदों आरो दिनैनि दिनाव दिपेन बर' मानगोनां एबसुनि आफादगिरिया बर'नि पलिटिकेल हान्जानि लिडारफोरखौ ज' जाजानो लुगैदों नैबे बाथ्रानि सायाव जोंहा मानगोनां बिक्रम दैमारि सारा अर्थात बिथाङा मा फोरमायखो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायब्ला निश्चय बुजि मोनगोन। बेजों लोगोसे नोंथांमोना गोबाङानो नुखाबायबो जानांगौ आरो गोबाङानो नुवाखै जानांगौ जोंहा नैबे डिजिटेल बड' निउसावनो नायोब्ला नोंसोरो फुल भिडिअखौ नुनो मोनगोन आरो मिथिगोन। थेवब्लाबो आं दिनै नोंथांमोननो बेनिफ्रायनो सेबखांनानै नोंथांमोननो फोसावनो थाखाय आङो रेडि जानानै दङ। दा बे भिडिअनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोरमायनो सानदों जोंहा मानगोनां आसाम बिजेपिनि स्पिकार बिश्वजित दैमारि सारा गाव जि समनिफ्राय बिएससिखौ दाबोदोंमोन बा माखासे बिएससि एबा बिटिसिनि दफाफोरखौ माबायदि मावफुंदोंमोन आरो गोबां रायजो राजाफ्रा माबायदि अनसायनानै बिथांखौ बबे सिटआव खामानि मावनो थाखाय खाबु होबोखोमोन आरो अनसायबोखोमोन माब्रैहाय रायजो राजाफ्रा नैबिनि सायाव गुवारै फोरमायदों। दा नोंथांमोना बिश्वजित दैमारि सारा मा फोरमायदों बेखौ सिगांग्रो नायनानै लादो। आं होनदों जे बेबायदियानो जेबो गैया आरो आं दिनै राजखान्थियारि भाबै गुदिनिफ्राय 2001 मायथाइयाव आङो एमएलए जानानै जि खामानि मावबाय थादों आं जथेस्थ' सेटिसफेक्सन दं। मानो बड' एकर्डआव आं निजे दंमोन जितु बिटिसि एकर्ड बिएलटिसि जादों बिनि गासिबो मावनाय दांनाय जिला दानाय बेखौ आं गाव निजे गावनि आखाइजों मावनो मोनदों। बिनि उनाव बड' एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानाय दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों हाग्रामा चन्दन ब्रह्म बा खाम्फा बरगयारी मानव गेदेर बिथांमोनजों ज' गोरोब होलायनानै खामानि मावबोनानै दिनैनि बिटिसिखौ सम्पुर्ण इमप्लिमेन्ट खालामदों। गतिके बेखौ लानानै आङो गावखौनो गाव गोग्गानाय मोनो। बिनि उनाव दिनैहाय आङो बाथौ धोरोमनि माने नैथि मंगलबारनि बन्द'खौ बै समाव सर्बानन्द सन'वालखौ आमिन गावनि माबायाव फैनानै घोषणा खालामहोनो खावलायनानै बिथाङा बेखौ खालामना होदों। बेखौ आं दिनै मावफुंनो हादों। आयनि बेलायाव आंखौ एमएलए बानायनायनि उनाव स्पिकार होबाय। स्पिकार जानानै आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम बिधान सभायाव दिनैहाय आङो बर' रावखौ माने गायसनबाय आरो जेराव दा 42 सा रेगुलार बर' एमप्लयिफोर दा बेवहाय खालामनो हाबाय एसेम्ब्लियाव जे बर' रावा दा सोलिलांबाय थासिगोन। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ नांथ'वा जाथ'नाङा मानाङा होननानै बुंलायनाय जादोंमोन आरो दिनै थालाङोमोनबा मा जागौमोन मोनथिया बेखौबो आङो नाजानानै गभर्नरनिफ्राय अर्डिनेन्स खालामहोनानै बै समाव मानव गेदेर सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ नारसिनथाबनानै दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय आयेनगत भाबै। माखासे खामानि दंबावो। दा बेबायदि गोबां माने खामानिखौ आङो मावबोनो मोनबाय आरो आंखौ दिनै आइ आफा रायजो राजा आंनि लोगोफोर जोंनि संगठनफोर मालाबा आंखौ एमएलए बानायबाय मालाबा आंखौ आर्टपेड चेयारमेन बानायबाय मालाबा आंखौ एमपि बानायबाय दिनै आंखौ एमएलए दा स्पिकार आरो आंहा मा लुबैनाय थाबावनांगौ। गतिके बयबो जानांगौ नाथाय जेरावखि थाया जोङो रायजोनि खामानि मावनांगौ। पार्टिजों खोथा गैया। पार्टिया मात्र जांख्लाल' आरो बे जांख्लाजों गाखोनानै सहैखांबा बयनोबो हरनांगौ। सिलिङाव मोनहैबा गय गोरानखौ बयनोबो हरनांगौ नङा होमबा खुसिया गोरानबाबो बयनोबो हरनांगौ। गतिके जांख्लाया माने मोनसेयावनो गाखोलांबा जलदब जलदब गोलैनोबो हागौ मालाबा नोङो जांख्लाया गानोबो हागौ। ओंखायनो गोजौसिम सहैनो जाय जि सुबिदा मोनो बेजों गाखोलांनांगौ। नाथाय गाखोखांनानै गोजौआव सहैबा जों बयबो गाहायाव थानाय मानसिफोरनो गोजौआव मा दं बेखौ हरनांगौ आरो होमबानो जायो। दाथ' नोंथांमोना निश्चय बिश्वजित दैमारि सारा मा बाथ्रा फोरमायदों खोनानो मोनजोब्बाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना दायो मा सानदों सोरनि गोसोआव मा हास्थायदों मा लुबैदों नैबे जोंनि बर'फोरनि गेजेराव ज' जानाय एबा खौसे जानायनि सायाव बिक्रम दैमारि सार बुंनाय बाथ्रानि सायाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनानै कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरगोन। दा बे बेलानि गेजेरजों बिश्वजित दैमारि सारा सिगां समाव गोबाङै जोंहा बर'नि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोना अनसायनायनि गेजेरजों गोबांथार बिबानखौ लानानै बिथाङा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गावनि सालायनांगौ बिबानखौ सालायबोबाय। दिनैनि दिनाव बिथाङा नैबे जोंनि बर'फोरनि गेजेराव मोननै पलिटिकेल हान्जाया माबोरैहाय गोरोबनो हागोन बिनि माबाफोर जिथु राहा लामा दंबा निश्चय बिश्वजित दैमारिया गुवारै फोरमायना होगोन आं बेखौसो आसा खालामो। लोगोसे सिगांनि समाव जेरैबायदि जानानै थांबाय आरो
जोंहा दासिमबो जों नुनो मोनाखै जे BPF हान्जानिफ्रायसो जमा जानायनि सायाव गोबां रोखोमनि बाथ्रा बुंगासिनो दङ गोरोबलायनांगौ ना गोरोबलायनाङा बिनि सायाव गोबाङैनो बाथ्रा फोरमायगासिनो दङ आरो BPF हान्जानिफ्राय दासिमबो गुरै रावजोंनो गोरोबलायनायनि माखासे बाथ्राखौनो बुंदों जों खोनानो मोन्दों नाथाय दिनैसिमबो लिडारफ्रा मा बुंदों जों बेखौ खोनानो मोनाखै अर्थात प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारि बिथांमोना सानैनि गेजेराव मा फोरमायदों जों बेखौ नुनो मोनाखै दा निस्सय गोरोबलायगोन ना गोरोबलाया बिनि सायाव गोबाङानो कनफिउस दङ थेवब्लाबो जाय हक दिनै जोङो नुनो मोनाखै जे UPPL हान्जानिफ्राय गोथार गोसोजों वेलकाम खालामलायनाय बा गोरोबलायनायनि बाथ्रा बुंनाय मानोना मैया दाख्लैसो नोंथांमोना निश्चय खोनाखाबाय राकेश ब्रह्म बिथाङा मा बाथ्रा बुंदों राकेश ब्रह्म बिथांनि बायदिब्ला बेफोरबायदि दानिफ्रायनो जुदि रोनावग्रोयोब्ला सोर खौसे जागोन सोर गोरोबलायगोन नोंथाङासो एडभान्सलि सोर शिफ्ट जानांगौ सोर शिफ्ट जानाङा सायख'हरखाबाय नोंथांनावसो पावारा दं नामा सोर शिफ्ट जानाय आरो शिफ्ट जानो मोन्थाय गैया बेफोरखौ बा सोरबा हाग्रामाया डिपुटि शिफ्ट जानाय लोगोसे प्रमद बर'आनो शिफ्ट जानानै थाबाय आरो गोजौ लेभेलाव BJPनियाव आसामाव हेमन्त बिश्व शर्मायानो थाबाय थानांगौ होननानै नोंथाङासो दानिफ्रायनो डिसिसनखौ दोनहरखाबाय खालामनानै नङा होमबा दा बिनि सायाव सोर मा सानदों नोंथांमोना निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर दानिया फैदो नोंथांमोन बिक्रम दैमारि बिथाङा BTC आरो BTRनि सायाव सोर हासार होदों बिनि सायाव मा फोरमायखो आरो लोगोसे दिपेन बर' बिथांनि हास्थायनायनि सायाव बा दिपेन बर' बिथाङा बर'नि पलिटिकेल लिडारफोरखौ बा पावार गोनां मानसिफोरखौ बबे एंगेलजों गोरोबजानो लुगैदों बिनि सायाव मानगोनां जोंहा बिक्रम दैमारि सारा मा फोरमायखो गुवारै नायनानै बुजिना लादो BTCआव BJPखौ लाबोग्राया मानगोनां प्रमद बर' बिथाङानो आरो दिनै हासार होग्राया मानगोनां बिश्वजित दैमारि सार दिनै बे BJPजोंनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बिखायाव बोरला थिरजों गावजानाय बायदि दिनै बिथाङा गावख्लायनानै जोखोम खालामजाबाय आरो बिथांखौ बासायनांगौब्ला गमामायैनो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनि साननाया जाफुंनांगोन दिनै आं खावलायदों जे प्रमद बर' बिथाङा जोखोम जानानै गोग्लैना थादोंब्लाबो बिथांखौ बासायनायजों लोगोसे BTCआबो बासायथों BTCआव थानाय बिदा फंबाय जोंनि रायजो राजा गासैबो बासायथों बेखौसो जों दिनै लुबैदों नंगौ दिनै आं आगोलबो बुंदों BTR एकर्डनि गेजेरजों BTRनि रायजोफोरनो जेसेबां होनो थाखाय आसाम सरकार आरो सेन्ट्रेल सरकारा एग्रिमेन्ट खालामदोंमोन होनायनिख्रुइ लांनायासो बांसिन होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बुंदों आरो बुंबाय थागोन दिनै नंगौ मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा BTCखौ बासायनो थाखाय हाग्रामा महिलारि बिथांखौ खावलायदों BPFखौ खौसे जानो खावलायदों बेयो बिराद मोजांनि खोथा दिनै हाग्रामा महिलारिया मा दं बर्तमान जेबो गैया रायजोनि होनो हानाय जेबो गैया अब्लाबो दिनै बै समाव मुगैजादोंब्लाबो नासयजादोंब्लाबो अयनाय खालामजादोंब्लाबो पुलिस मिलिटारिजों दिनै अयनाय खालामजादोंब्लाबो बिथांनि मानसिफ्रा सोरबाया जेल जानांदोंब्लाबो NIAनि दाखिल खालामजादोंब्लाबो सोरबा हमजादोंब्लाबो थिखादारफोरा दिनै बिल होजायाखैब्लाबो सोरबा सोरनिबा फाइलफोरा दिनै पुलिस केस नांनानै दङ बेबायदि खालामजादोंब्लाबो दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांखौ जेबो बुङाखै जेबो अयनाय खालामाखै गमायनो जुदि दिनै प्रमद बर' बिथाङा गावनो लाबोनाय BJPनि दैदेनगिरिफोरजों बोरलानि थिरजों गावजानाय बायदि जुदि गोग्लैना थामारबायब्ला बिथांखौ बासायनायाव दिनै जोंनि खामानि BTCखौ बासायनाया रायजोनि खामानि बेखौ दिनै जोङो बयबो वेलकाम खालामो दिनै मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा मानो थाखाय BTCखौ बासायनांगौ होननानै बुंदों प्रमद बर' बिथाङाथ' दिनै गभर्नमेन्ट खालामगासिनो दङ सुप्रिम पावार लानानै BJPजोंनो थाना गभर्नमेन्ट खालामगासिनो दङ BTR एकर्डनि खामानिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लागासिनो दङ अब्लाबो दिनै BTCखौ बासायनांगौनि सार्थआव मानो थाखाय दिनै वेलकाम खालामदों निस्सय बुंनो सानदों जे हाग्रामा महिलारिनि दैदेननाय लिडारशिपनि गेजेरजोंसो BTCआ बासायगोन रैखा जागोन होननानै निस्सय बिथाङा दिनै रायजोनि सिगाङाव प्रकाश खालामनो नागिरदों बेनिखायनो आं खावलायदों गले गले बयबो खावलायदों बयबो बुंदों BPF आरो UPPL ज' जानायनि रायजो खुंनायखौ सरकार सालायनायखौ बयबो लुबैनाय हिसाबै आं बेखौनो बुंगोन आरो
मानगोनां दिपेन बर' सार बिथाङा जा लामायाव आवगायदों बेखौ साक्सेस खालामथों उनफोराव आरो बिनिख्रुइ गाज्रिसिन बे अबस्थाया जेन जाया बेखौ जोंनि आं खावलायगोन बेसेखौनो बुंनानै आं दिनै वेलकाम खालामनायजों आं दिनै साबायखर बावदों